गोजोन फुंबिलि बेयो खुन्थाइ बिफां खुन्थाइनि फिथाइ बेयो खुन्थाइ बिफांनि सुदोंसोयो बिनि फिथाइया गोखा जायो ओरैबादि गोखा जानो हानो नागिरा आरो बेनिफ्राय बेखौ खायसे गोथाङै जाग्रा दङ ओमफ्राय जोंफोर जायोब्लाथाय थावजों एवनानै जायो बेनिफ्राय माब्लाबा अनला खारैयावबो होनानै जायो बेखौ अनला खारैयाव होनानै जानो मोजां मोनजायो आरो नोंथांमोना बेखौ मा बुङो खोन्थाहरबानो जाबाय नोंसिनियाव आरो जायोना जाया जायोब्ला माजों जायो माबोरै जायो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय।